दिनैनि खौरांगिरि मेल लेंनायनि जाहोना जाबाय दाखालि 20 तारिख मे 2023 आव मनेस्वर खाख्लारि सारा जोंनि सायाव माखासे एलिगेसन होदोंमोन चिरां डिस्ट्रिक्ट काराटे ड' एस'सिएशननि गाहाय नेहाथारिया नाथाय बेहा एलिगेसन होनायनि जोंखौ राइट्स गैया मानो होनबा जोंहा मोनसे स्कुल बे जोंहा स्कुल एस'सिएशन एक्सट्रा दं मानो होनबा जोंना चिरां डिस्ट्रिक्ट सेसनकाई सितरिय काराटे ड' एस'सिएशन मोनसे दं बेयावसो बेल एग्जाम जायैनि खोथाया बेजोंसो सोलियो मानो होनबा सेसनकाई सितरिय काराटे ड' एकाडेमियाव एस'सिएशननि माखासे एकाडेमि दं बे एकाडेमिया ओरै जायो जाय सेसनकाई सितरिय काराटे ड' एस'सिएशननि आन्डाराव एकाडेमि खुलिदों बेनोसो जोङो बेल एग्जाम होनायखौ जों होयो आरो बेयाव गुबुननो जों होनो हाया आरो तथापि जोङो मिलिजुलि थानाय हिसाबै खननै बेल एग्जाम लादों मनेस्वर साराबो आंनिफ्रायनो सार्टिफिकेटखौ बिनानै लांदों नाथाय एबारनिफ्राय आं सार्टिफिकेटखौ हरनाय जानाय नंला आरो मानो होनबा जोंना सेसनकाई सितरिय काराटे ड' एस'सिएशना एक्सट्रा चिरां डिस्ट्रिक्ट काराटे ड' एस'सिएशना एक्सट्रा मानो होनबा जोंनिया जादों स्कुल बिसना जादों स्पर्ट्सनि मोनसे जांख्ला बिसोरो स्पर्ट्ससो जोंनिया जादों एकाडेमिजों माबाजों स्पर्ट्सजों मिलाया मानो होनबा स्पर्ट्सै माबोरै गथ'फोरखौ बोरै स्टेटआव लांनांगौ बोरै नेसनेलाव थिखो हरगोन बेसो स्पर्ट्सनि माबाया नाथाय जोंनिया जाबाय जों गथ'फोरखौ माबोरै बुथुमनो हायो माबोरै फोरोंनो हायो बे आरो जोंनिया सेसनकाई सितरिय काराटे ड' एस'सिएशननिया एलिगेसन लाबोनाया मनेस्वर सारा ओरै होदो आरो सानै गथ'खौ ग्रीन बेल्ट आरो अरेन्ज बेल्टखौ ब्लेक बेल्ट होदों होनना बुंदों नाथाय बेयाव माखासे जाहोन दं जों ग्रीन बेल्ट आरो येलो बेल्टखौ अरेन्ज बेल्टखौ ब्लेक बेल्ट होदों होननायाबो बे जानो हाया मानोना बियो बोरै नुखो मोनसे एस'सिएशननि माबाखौ गाइडलाइनखौ बोरै मिथिगोन बिलाय आरो बेल एग्जामा जाबाय बोसोराव खननै जायो 6 मान्थआव खनसे जायो बिनि थ्रुयै सारा उल्टा फुल्टा नाम खालायगासिनो आरो माखासे बुस्थुखौ आं सानदों सारा जेरै ब्लेक बेल्ट 4 दान बिदिनो आंबो सारनि स्टुडेन्टमोन सिगां आरो सारा 2014 आंखौ जेनिफ्राय गारनानै थांदों बै टाइमनिफ्राय आङो सारखौ फन खालायदोंमोन नाथाय मोनाखै नाथाय अल आसाम सेसनकाई सितरिय काराटे ड' एस'सिएशननिफ्रायबो सारनाव फन फैदोंमोन सारा रेसपन्स होआखै हमाखै बेनिफ्राय आंनो 2015 आव आंनो माबा होबाय आरो बिबान होबाय अल आसाम सेसनकाई सितरिय काराटे ड' एस'सिएशना बिरदाव ब्रह्मआनो चिरां डिस्ट्रिक्ट काराटे ड' चिरां डिस्ट्रिक्ट सेसनकाई सितरिय काराटे ड' एस'सिएशननि इनचार्ज बिरदावनि थ्रुयैनो सोलिगोन सार्टिफिकेटआबो अल इन्डिया सेसनकाई फेडारेशननिफ्राय फैयो अल आसाम सेसनकाई सितरियआव बेनिफ्राय अल आसाम सेसनकाई सितरिय काराटे एस'सिएशना आंनो हरो चिरां डिस्ट्रिक्ट सेसनकाई सितरिय काराटे ड' एस'सिएशननि माबा नालाय आङो इनचार्ज नालाय आंनि आखायाव फैयो बेनिफ्रायसो एग्जामा सोलियो साराथ' माबोरै उल्टा फुल्टा बुंखो सोरबा येलो बेल्ट सोरनोबा अरेन्ज बेल्ट सोरबा ग्रीन बेल्ट बेखौ बोरै बुंनो हानो आरो बेल्टखौ एग्जामखौ सोरबा दिङाबा सोरबा बिरदाव सोरबा जयन्त बर्मन बे लायाखै मानो होनबा बेखौ जोंहा होनायनि राइट्सआ गैया जोंनो होफैदों अल इन्डिया सेसनकाई सितरिय काराटे ड' फेडारेशननि प्रेसिडेन्टआनो होफैदों जोंनो प्रेमजित सेन सारानो होफैदों बिनिफ्राय आरो एग्जामबो लादों सारा गुवाहाटीयाव एग्जाम लादों माबायाव लादों बियो कटन इउनिभारसिटियाव लादों टीआव इन्डोर स्टेडियामाव बेनिफ्राय साननै ट्रेनिं एग्जाम लाखांनायनि उनावसो सारा सोर पास सोर फेल बिनो सार्टिफिकेटखौ होलांदों साराथ' एस'सिएशननि दा बिहा जेबो माबा गैया स्टाइल गैया बिहा स्टाइल गैया हिसाबै बियो दा बेल एग्जाम लानायनि सोरनिफ्राय सार्टिफिकेट होगोन बेखौ आं बुंनो हाया आरो बे होनोबो हानाय नङा आंथ' बेखौनो सानो मानो होनबा आङो 2014निफ्राय हारसिंनो सोलियै दा एसे चिराङाव डेभेलपबो जाबाय क्लाबाबो एरबाय आरो गथ'फ्राबो आङो अफिसियेल गेमबो गेलेहोदों सिगां उक्का होननाय मोनसे दंमोन बेयाव गेलेहोबाय थादों बेनिफ्राय नै आसाम अलिम्पिक एस'सिएशना माबा दाना होदों आसाम स्टेट काराटे एस'सिएशन दाना होदों
बेबायदि आरो बेनिफ्राय दा जोङो स्टेट बडिनि थ्रयैबो जों खेला गेलेयो मानो होनबा जोंहा जोंनिया मेन चिरां डिस्ट्रिक्ट सिसेंगा सिथोरो काराटे द' एस'सियेसना मोनसे स्कुलसो नाथाय स्पर्ट्सआ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट काराटे द' एस'सियेसना स्पर्ट्स मोनसे आरो बेनि थ्रयै मोनसे दंबावो जोंहा जे स्टेटआव फाथायहरनो थाखाय चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सियेसनासो फाथायहरो स्टेटआव बिनि थ्रयैसो थाङो दा आङो चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सियेसननि काराटेनि सेक्सन सेक्रेटारि आरो लोगोसे आंजों सेक्सन सेक्रेटारि एसिस्टेन्ट सेक्रेटारियाव दङ जोंहा दिङा बसुमतारी सारखौ बुंनो सानो बेनिफ्राय जों सारखौ मोनसेल' बुङो जोङो सारा निश्चय गावबागाव एक्सट्रा स्टाइल लानानै गथ'फोरखौ माबायदि फोरोंनांगौ माबायदि बेल एग्जाम होनांगौ सोरनो होनाङा गावहा गाव हारसिं होबाय थाथोंसै जों एक्सट्रा होबाय थागोन बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया बेखौ जोंहा मनेस्वर सारा जिबायदि बुंदों बेबायदि बुंनाय बाथ्राया मोनसेबो जानो हाया।